इतने में ही क्योंकि नीचे पाँव ही नहीं रख सकते. हाँ इतना डिप है. मैं बता दूं मेंबाय ओरैबायदि गोथौ आथिं गानो मोनासवा ओमफ्राय सुजाया फैबा याव दुगैगोन ओंखायनो सुजाखौ लाबोला. Shut your mouth. हाँ नहीं आना मुझे नहीं आता ना. You are beautiful. My friend from Nepal. She's from India. India. Yes. India, Nepal. We are from Brazil. I have been. I'm from Nepal. She's She's from from India. Nepal. I'm from India. You are from? I have Brazil. Wow. Nice to meet you. I have been in Ahmedabad, capital of Gujarat. Gujarat. Okay. I'm from Assam. Assam. You know Assam? No. Okay. It's northeast India, near China border and Bhutan border. China border. Yes, Bhutan border also. Nice to meet you. We are working in Qatar Airways. You have a nice holidays here. Yeah, thank you so much. Bye bye. Bye bye. Bye-bye. Bye bye. There is a fridge here. गरम है क्या पानी? हाँ, गरम है ना? ओह, कुछ ज्यादा ही गरम है ना? ये अच्छा नहीं लगा. अच्छा नहीं जाना घुस के क्या था ये? क्या था ये? पानी लाई? पानी आरो थावे दै आरो थावे लांबाय. ओमफ्राय भिडिअ बानायनो हायो होनदों. खालि मानसिफोरखौल' थोंजों टारगेट खालामना होनदों. मानो होनबा फिसा फिसा ड्रेस गानदों. गुबुन गुबुन हादरनि मानसिफोरा. Oh, आरो Rosita घुमाउँदै. थ' नैबेयावहाय सुइमिं सुट दङ. बेयाव बिचआवबो दुगैनो हायो. दायो दुगैगोन दसेनि उनाव बिराद सान्दुं जादों दायो. नोंथांमोना नुदोंना ओरैबायदि समायना सब फ्रि जोब बिसोरो फ्रि काटार एयारवेजनि स्टाफफोरनि थाखाय. बाखिफोरा 100 थाखा होनानै हाबनांगौ बेयाव. बाखि स्टाफफोरा. थ' जों दायो बिचआव थांनोसै बिचआव. सुजा इयावबो मोसागोन दे. बेयावबो मोसागोन दे दख'ना गाननानै. ओह मम्मी इतना धूप. सुजा फैगोन नोङो. ओह माय गोग्लैगोन नोङो सुजा गोग्लैगोन. Shut your गिर जाएगी mouth. तो. हाँ ये बहुत ये है स्लिपरी है. तो ये बहुत slippery पकड़ के आऊंगी ना. मम्मी नहीं नहीं बहुत स्लिपरी है बेना. बहुत स्लिपरी है. गिरने दो. वहाँ पे कैसे जाना है? मुझे वहाँ जाना है तुझे. वो ड्राइव कैसे करनी है? मुझे वो करना है. वो ड्राइव पहले पानी में घुस के दिखा कितना गहरा है. गहरा को छोड़ो पर ये तो मैं तो जा ही नहीं सकती. देखो बहुत स्लिपरी है. हाउ आई गो दिस वे? यस कितना गहरा है. हाँ गहरा है ना. मैं डूबूंगी. हाँ डूब जाऊंगी. हाँ. अरे उतना गहरा में नहीं जाने को बोला तुझे. इधर ही रुक. इधर आती हूँ. खींच बीच में अच्छा वाला फोटो. बिनो हायो. ओमफ्राय खर' सर' लोबनो हानाय नंला बिचआव. मानो होनबा बिचनि दैया संख्रि बायदि नालाय खानाया गाज्रि जानो हागौ. खानाया ओरैनो गाज्रिखा. बिराद मानसिफ्रा इन्जय खालामगासिनो ना सुजा. मैं फिर से उसमें डूबना पड़ेगा. ओके लेकिन वहाँ पे कैसे जाओगे? वहाँ पे कैसे जाओगे? नहीं नहीं मत डूब. बहुत नमक है मत डूब. आंखों में घुस गया. ओरैबायदि समायना नुबायना इयाव जिरायनो थाखाय. ओमफ्राय आङो मोनसे बुस्थु इनकुवारि खालामनो थांगासिनो. बेयावनो दायो आं दसे बैयाव आं मोनसे बुस्थु सोंनो थांनि. मानसिफ्रा बैयाव बाइक राइडिं खालामदों दैयाव जेट स्की. बेखौ आं सोंनो थांनि. आंनि बिराद इच्छा बेखौ राइडिं खालामनो थाखाय ओरैबायदि इच्छा आंहा. थ' आं दिनैहाय सोंनानै नायथारनोसै आरोना बेसेबां लायो. सोंनानै नायथारनोसै आं बेयाव. ओरैबायदि समायना. ओरैबायदि समायना. जोङो देलायनानै फैनोसै दसेनि उनाव बानायनोसै भिडिअ'आव. Brother, Yes. I want to ask something about
Can you stop this because I have नोंथांमोना मिथिगौ रस्तानि मोखाङा खामजोब्बाय गोजा गोजा जाजोब्बाय नै बेयावबो सान्दुं खामबाय इयावबो सान्दुं खामबाय इयावबो खामजोबखाबाय आइसो होगासिनो बरफ नुदोंना नोंथांमोना गोजा गोजा जाजोब्बाय खामजोब्बाय सान्दुङा बेयावनि सान्दुङा बेलेगसोलै आयौ कहाँ से स्टार्ट करेंगे ना सो नोंथांमोना नुदोंना नैबे आंनि ड्रिम इनशाल्लाह आं सानसे सालायगोन नाथाय ओरैबायदि दाम मिथिगौना 1 घन्टायावनो 400 for 1 hour? Yes. Okay. Half an hour, 300. Half an hour 300 घन्टा मोनसेयावनो 300 नो आधा घन्टायावनो 300 ओमफ्राय 1 घन्टायाव 400 नोंथांमोना नुदोंना नैबे जिपसिखौ सलायनो थाखाय 300 फैसा नांगौ आधा घन्टायावनो ओमफ्राय 1 घन्टायाव 400 बा बेसेबां जायो मिथिगौ 10,000 इंडियन रुपिसाव गाबनो ओंखारबाय आं सालायनो गोसोमोन सालायनो बिराद गोसोमोन गाबनो ओंखारबाय आङो बिरादनो नैबेनो जोंनि शेराटन हटेला बे हटेलनि जों इनक्लुडेड गैया नङाबा जोङो डिसकाउन्ट मोनगौमोन जोंनि थाखायबो डिसकाउन्ट गैया नैयो काटार एयारवेजनि थाखायबो थ' नैबे दैयावनो दा एसे बेलासिबावबा थांगोन थांनानै जोङो एसे बेलासिबावबा जोङो थांनानै इयाव दायो दख'ना गाननानै देलायनानै एसे मोसानोसै ना दायो बिराद सान्दुं गोसा एन्जॉय खालामनोसै ना सुजा मुझे वहाँ पे जाना है कैसे जाते हैं वहाँ पे वो बीच में Ask somebody. Hey, टू होम bye bye.